गावनि आर'ज बिलाइखौ गथायबाय, मा बुङो? औ, दिनै आङो जोंनि BPF दोलोनि जिथु गोजौनिफ्राय निरदिग बायदियैहाय आं तामुलपुर जिल्ला BPFनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि थ्रुयै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम दिनै आङो 28 नं गयबारि ब्लक बा कनस्टिटुवेन्सिनि जानानै आङो दिनै आंनि आर'जलाइ टिकेट मोननायनि आर'जलाइ गथायदों। बेवहाय आं दिनै जोबोद गोजोनदों। दिनै गासिबो डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफ्रा बेवहाय फैनानै आंनि आर'जलाइखौ आजावदों आरो बेवहाय जोंनि गयबारि ब्लकनिफ्रायबो माखासे जोंनि वार्कार बा लिडारफ्रा फैनानै बेवहाय नुजाथिफैदों। बिनि थाखाय आं बयखौबो धन्यबाद आरो आं बेखौनो बुंहरनो नागिरदों, गासिबो BTCनि 40था समस्थिनि गासै रायजो राजाफोरखौ आं फोरमायहरनो नागिरदों, आं गयबारि ब्लकआव बा नैबे कनस्टिटुवेन्सियाव आं बिजाथि मोनोब्ला बा मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो मोनोब्ला आं बेवहाय आरामसे देरहालांगोन। आरो जों आंल' नङा, दिनै गयबारि ब्लकआव प्रमद बर' बिथाङा बेवहायनो दिनैहाय BTCनि चिफ हिसाबै दङ, थेवब्लाबो बेवहाय गयबारि ब्लकआव प्रमद बर' बिथांजों जुजिनो थाखाय जों दिनै बेवहाय 4 बिजाथिफ्रा आर'जलाइ दिनै गथायनाय जाबाय। जोंनि गेजेराव दङ सासे जितेन मुसाहारि बिथाङाबो गथायदों आरो रिंसार बर' बिथाङाबो गथायदों आरो आगुनि जिहेथु तामुलपुर समस्थिनि बारग' MLA Emmanuel Mushahary बिथाङाबो दिनैहाय गथायदों। आंजों लोगोसे जों बेवहाय गासै 4 बिजाथि दङ। हयथ' दाहायालागै गथायबावनो हागौ, ओरैबायदि इन्टारेस्ट बेवहाय दा इलेकसन गेलेनो थाखाय मानसिफ्रा। मोनसे समस्थिनि थाखाय 4 जाना दं नामा? दा बर्थमान 4 जानानै दं, मोनसेयावनो 4 जानानै दं। इमानुवेल मुसाहारिया बेयावनो गेलेनो लादों? औ, बिथाङा दिनैहाय आं होनायनि सिगाङाव मोनसे आर'जलाइ होदों डिस्ट्रिक्टनो। नोंथाङा जुदि टिकेटखौ मोनमारो बेसेबां भट लानानै देरहागोन? बेयावथ' जोङो बिराद मोजां भट लानानै देरहानो हायो। हमना ला थांनाय जिथु MP इलेकसननि रिजाल्ट, बे रिजाल्टआवथ' जोङो हमना ला 26,000सो जों भट मोनदोंमोन। बेवहाय बिसोरो AGP BJP UPPL बिथांमोनहा 30,000 मोनदों। गतिके एबार जुदि राजनैतिकनि बारहावाया आलादा आलादायै बारोब्ला गावबा गाव इलेकसन गेलेयोबाथ' जोङो मा 26,000 जों 35,000 भट मोनगोन बेवहाय। अब्ला बिथांमोनहा 3 मोनब्रैजों रानोबा बेसेबां मोनगोन? 10-12 हाजार खरि मोनगोन। जोंथ' बिराद गोजौआव मोननानै देरहागोन। आरो बेसेबां भट दं नोंथांमोननि गयबारि? जोंनियावथ' दा 82,000 जाबाय, टटेल 82,000 दङ। जों बिनि बिथोराव जोंथ' मथा मथि 35,000खौ जों मोनखागोन। आरो मोननायनि खार'ना बेनो, प्रमद बर' बिथाङा बेवहाय जेरैबायदिहाय खामानि मावनांगौमोन मावनो हायाखै। आरो जाय समाव बिथाङा गावनि इलेकसन टाइमाव बेवहायथ' बिराद गिदिर मोनसे एकर्डनि हावा बारदोंमोन, बे बारहावायाव बिथांमोना माने बे हावाजोंनो देरहालांदों। आरो हावाजों मालाय मा जानो, 12था मोनदोंमोन बिसोरो, जों 17था मोनदोंमोन। खिन्थु आरो बिनि गेजेरावनो बिथांमोना रायजो राजाफोरखौ बिराद प्रलबन होबाय, 1 भट 1 जब, न'खर न'खर साखरि, सेल्फ हेल्प ग्रुपनो माने 75,000 खरि होगोन बा बिदिनो आरो बहुद इस्ताहाराव बिथांमोना माबा माबि होदोंमोन। दा एकर्डनि माखासे क्लसेसफोर बेफोरखौबो लाना रायजोनि गेजेराव हाबदोंमोन। दा बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। गतिके एबार बे एखे मन्थ्रखौ लानानै रायजोनि खाथियाव थाङोबा बिथांमोना दिनै होसोजागोन। दा हयथ' लिडारफ्रा बिथांजों दङ, खिन्थु भटारफ्रा गासिबो बिथांनि मावनायाव आंगायजोबखाबाय। बिनिखायनो जों जेबो सिन्था खालामाखै। गयबारिनिफ्राय जोङो BPF दोलोआ देरहानाया 100आव 100% सिउर। जुदि हाग्रामा महिलारिया नोंथांखौ गयबारियाव बिजाथि महरै सेलेकसन खालामाबा दुखु मोनगोन नामा? आं दुखु मोना, खारन जोंहा नंगौ राजनितिक खालामोबा बयहाबो मोनसे मोनसे उद्देश्य थायो। हयथ' आंहा बेवहाय टिकेट बिदों, आंहा माबा मोनसे मोननायनि उद्देश्य, बा सोरबाया माने सार्थफ्रा बेनो आरो फिसा फिसा, सोरबा TLCC जानो लुबैगोन, सोरबा PCDC chairman जानाय, बयहाबो मोनसे मोनसे सार्थ थायो आरोना। थेवब्लाबो बिनि गेजेराव गासिबो जाफुंजोबगोन बे नङा। आं टिकेट मोनाब्लाबो जाय टिकेट मोनगोन बेजोंनो थै थां आं मावगोन। गतिके बेवहाय जाय गेलेगोन बेखौनो देरहाहोनायनि खामानि मावगोन। आरो सुबुंनि खुगा खुगा जों खोनानो मोनदों BPFआव बिजाथि नागिरोब्ला फैसा होनानैसो बिजाथि लाइखौ बायनांगौ। नङा, बेथ' जोंहा मोनसे जोंनि पलिसिसो बियो। खारन मा पलिसिस, जोंहा दिनैहाय गभर्नमेन्ट गैला। गतिके जायहा इन्टारेस्टेड टिकेट बिग्रा बिथांमोननिफ्राय जों 2 लाख खरि माने होनांगौ होननानै जोंहा रायलायलायनाय जादों। आरो खारन बियो जोंनि BPF दोलोनि मोनसे मा होनो बेखौ पुजि बुथुमनायसो बियो। खैखासो बियो ओरैनो होथारनांगौ बे नङा, होनांगौ जाय बिगोन बे होनांगोनबो आरो, खिन्थु बेखौ जानायनि थाखाय नङा। जोंहा बियो जोंनि दलनि गेजेरावनो बाहायजानाय फैसासो बियो। गथिखे बेखौ सोरबाया बेखौ माबा खालामनानै लाब गैया आरो, दुखु बेखौ मा होनो कन्ट्रभार्सियाव लाबोनानै जेबो लाब गैया।